नमस्कार जासिगोन मैं प्रथमै इउपिपिएलआ सरकार दानो हायाखैब्लाबो एमसिएलए जाना रायजोजों थाफानानै हाबा मावलांनो थियारि होननानै बुंदों बिथां कक्लाबारि समस्तिनि एमसिएलए बिथां मन्टु बर' सारा। स' बिथांनि खुगानिफ्रायनो जों आबुङै मिथिना लागोन। बेनि सिगांनो नोंथांमोन साफ्रोमखौबो खुलुमबाय आंनि इउटिउब चेनेलनि गोदान भिडिअ'आव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावदों। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। स' भिडिअखौ जागायनायनि सिगांनो जात्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामजोबनानै हो गासैबो नोंथांमोना। आरो बिथां एमसिएलए मन्टु बर' बिथां सारनि खुगानिफ्रायनो जों आबुङै मिथिना लानानै भिडिअखौ फुल नायजोब, बेनि उनाव कमेन्ट होनो दाबाव। नमस्कार जासिगोन मैं प्रथमै যোৱাকালি যি আমাৰ বিটিচি ৰিজাল্ট এই ৰিজাল্টত মই ইউপিপিএল তৰফৰ পৰা কক্লাবাৰী সমষ্টিৰ পৰা মই জয়যুক্ত লাভ কৰিব পাৰিছোঁ। সেইকাৰণে পোনপ্ৰথমে মই আমাৰ কক্লাবাৰী সমষ্টিৰ ৰাইজ তথা ভোটাৰসকলক মই ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু আমাৰ দলৰ কৰ্মকৰ্তাসকল পাৰ্টিৰ যিখিনি কৰ্মকৰ্তাসকল আছে তেওঁলোকক মই ধন্যবাদ যাচিছোঁ। তেওঁলোকৰ সহযোগত তেওঁলোকৰ কষ্টৰ ফলত আজি আমি ইয়াতে মানে কক্লাবাৰী সমষ্টিত জিকিব পাৰিছোঁ। হয়, কক্লাবাৰী সমষ্টিত একেবাৰে নেক টু নেক 7টা ৰাউণ্ডতো আছিল। কিন্তু মোৰ এটা ভাগ্য ভাল যে 7টা ৰাউণ্ডতো কোনো একবাৰো মই মানে ছেকেণ্ডত থকা নাই, প্ৰথমতে আহি আছোঁ।